मोनसे सोमोनांथाव आरो गिख्रंथाव फोरबो, जाय फोरबोखौ नोंथाङा नुबोला गोजांस्रिवखांगोन। नोंथाङा बबेहायबा जिबौ फोरबो खुंनाय नुफेरबाय ना? नैबे खौरांखौ नायोब्ला नोंथाङा आबुङै मिथिगोन, जेराव नोंथाङा बिस गोनां जिबौजों रोजा सुबुंनि हानजा सुरनायखौ नुनो मोन्दों। सोरनिबा आखायाव, सोरनिबा गोदोनायाव जिबौ आलायना लानायखौ नुनो मोन्दों। बे नुथाया गुबुन हादोरनि नङा, जोंनि हादरनि बिहार रायजोनिनो। बे जिबौनि सोमोनांथाव फोरबोखौ सावन दाननि नाग पन्चमीनि दिनाव बिहारनि समस्तिपुर जिल्लायाव गाजा गोमजायै फालिनाय जायो आरो जिल्लानि सिंघिया घाटआव खुंजानाय जिबौनि फोरबोखौ नायनो थाखाय गोबां सुबुंफ्रा गोजान गोजाननिफ्राय फैयो। बे फोरबोआव गोबां अनजिमानि सुबुंफ्रा गावसोरनि गोदोनायाव फुथुलाफोर बायदि बिस गोनां जिबौफोरखौ आलायना लायो, जायखौ नुनानै सरासनस्रा सुबुंनि जिउआ गोजांस्रिवखांगोन। गिबियावनो बे फोरबोखौ खुंनायनि सिगां सुबुंफ्रा जिबौखौ हमना दोनगोरो आरो फोरबोनि सम फैनाय लोगो लोगो गासैबो सिंघिया घाटनि दैमायाव हगारना थब्लनानै हमफिनना नाग देबीनि मन्दिराव गावबा गावनि थांखिखौ जाफुंहोनो बोर बियो। बे ओनसोलनि सुबुंफ्रा बे फोरबोखौ फालियोब्ला गावबा गावनि साननायफ्रा जाफुङो होनना फोथायो, बिनिखायनो गोलाव समनिफ्रायनो फालिबोबाय थाबोदों।